नोंथांनि गथ'नि लाइफ इउटिउबार जाहोनानै नोंथाङा बानायनो हाया केरियारनि प्लेटफर्मानो नङा बियो जायफ्रा हाई स्कुलाव फरायदों जायफ्रा माने हायार सेकेन्डारि फरायबाय थादों ओरैनो जानला मोनला नंखाय बाखाय इउटिउबाव कन्टेन्ट बानायनानै आपल'ड खालामहोनानै इउटिउबार बानायनायनि सिमां दा सुजुदे आरो बिदिनो सोलिबाय थागोन मा कन्टेन्ट जाखो बियो नांलायबाय थानाया मा कन्टेन्ट बियो आंजों नोंजों बैजों नांलायबाय थानाया मा कन्टेन्ट बियो ओरैबायदि मोनसे जादों जोंनि समाजाव दा इउटिउबार जानानै रां थाखा खामायनायनि दोहौआ ओरैबायदि फैदो जोंनि गेजेराव मानोना जोंनि मानसिफ्रा जानला मानला ओंथि गैयै कन्टेन्टफोरखौ बिराद सापर्ट खालामो दाना इउटिउबार जानो बिराद इजि आरो फैसा खामायनो इजि मा रखम जायखिजाया गाज्रि कन्टेन्ट मोनसे आपल'ड खालामना होयोब्लानो ओरैबायदि नायो मानसिफ्रा ओरैबायदि शेयार साबस्क्राइब लाइक खालामो बेबायदि कन्टेन्ट होग्रा चेनेलखौ ओरैबायदि लाख लाख मिलियन भिउ जायो जेराव माने बियो एभ्रि मान्थ बै गाज्रि भिडिअनि थाखाय बियो फैसा मोनो दा बिखौ रायजोफ्रासो सापर्ट खालामदों नोंनि गाज्रि भिडिअ होनाया बरिया जादों शेयार खालामबाय लाइक खालामबाय कमेन्ट होबाय माने मा बेखौ सापर्ट खालामदों मानोना बियो भिउ जानायनि कारनाव साबस्क्राइबार जानायनि कारनाव बियो इउटिउबनिफ्राय बियो फैसा मोन्दों बियो थारमाने इनडाइरेक्टलि बेखौ सापर्ट होनाय जादों बेनिखायनो ओरैबायदि इउटिउबारफोरनि कन्टेन्टखौ नोंथांमोना सापर्ट होनाङा जाय इउटिउबारफोरनि कन्टेन्टआ समाजाव माने गाज्रि गोहोमसो लाबोयो गाज्रि कन्टेन्ट सोरबा सोरखौबा सोंखारिबाय थानाय सानफ्रोमबो सासे मानसिखौनो सोंखारिबाय थानाय बा सोरखौबा जायखिनो बेखौनो सोंखारिबाय थानाय बिदि टाइपनि इउटिउबारफोरनि कन्टेन्टखौ नायनोनो नाङा थारमाने मा लाब दङ नों टाइम बेकार खालामनानै जेबो लाब गैयाना इन्टारटेनमेन्टनि एक्सट्रा चेनेल दंखायो नाय इन्टारटेनमेन्टखौ नाय मुभिस नाय इन्टारटेनमेन्टनि थाखाय लेजार टाइमाव इनफरमेसननि थाखाय मोजां इउटिउबारफोर दङ बेफोरखौ नाय खिन्थु बै एकदम गाज्रि भिडिअ माने एकदम रेकर्डिं सोरखौबा लरायबाय थानाय गाज्रिल' रायबाय थानाय इमान गाज्रि थायोना खायसे मानसिनो मोजांबोथ' थायोना मोजांफोरखौबोथ' मालाबा बुंजायोना बिनिखायनो बै इउटिउबारफोरा साननो हाया जेबो साननो रोङा बिसोरो गुबुनखौल' सोंखारिबाय थाग्रा इउटिउबारफ्रा बेनिखायनो बेफोरबायदि इउटिउबारनि चेनेलफोरखौ आनसाबस्क्राइब खालामना लानांगा आरो नायनाङा सापर्ट होनाङा एक्सुवेलि बियो रायजोफोरनिसो दख गाज्रि कन्टेन्ट होबाय थानो थाग्राया जे सानफ्रोमबो गाज्रि कन्टेन्ट होबाय थानो लुबैयो बेखौ रायजोफ्रासो थुलुंगा होयो थारमाने जों नों आंसो थुलुंगा होयो जायनि जाहोनाव बियो सानफ्रोमबो सोरखौबा गाज्रि रावजों सोंखारिबाय थानो लुबैयो जायनि जाहोनाव बियो गाज्रि समाज बेरेखा कन्टेन्टफोरखौ आपल'ड खालामबाय थानो लुगैयो जायनि जाहोनाव बियो बिभिन्न धरननि भाइरेल भिडिअ भाइरेल कल रेकर्डिंफोरखौ बियो गावनि चेनेलाव होबाय थानो लुबैबाय थायो मानोना जोङो रायजोफ्रा नों आं बयबो मबाइल लाग्राफ्रा बै मानसिखौ सापर्ट होबाय थादों भिउवार्स बारायनानै जोंनिसो दख इउटिउबारखौ रायबा नोङो खामानि जाया नोंनिबो दख दोङो बेयाव मानो होनबा नोङो मानो नायबाय थायो जायनि जाहोनाव बिना लाख भिउ जायो भिउ जानायखायनोथ' बियो होबाय थानो गाहाम मोनो फैसा मोनो नालाय जुदि आपल'ड होनायनि उनाव बिनिया भिउआनो जाखाथारामोनबा बे आपल'डखौनो होनाय नङामोन बेबायदि गाज्रि भिडिअ भाइरेल भिडिअ सोरखौबा गाज्रि रावजों रायनाय कन्टेन्ट होनायाव जुदि रावबो नायालासिनो थानायमोनबा रावबो साबस्क्राइब खालामालासिनो थानायमोनबा बियो बेबायदि भिडिअ होनो गारसिगौमोन बा होनाय नंलियामोन खिन्थु बियो होबाय थानो लुबैबाय थायो मानोना बियो थुलुंगाखांनाय मोन्दों नों आं रायजो राजाफोरनिफ्राय सिम्पोल जोंसो थुलुंगा होदों नोंसो थुलुंगा होदों बेबायदि गाज्रि सोंखारिग्रा गाज्रि भाइरेल भिडिअ आपल'ड होग्रा बायदिफोरखौ जों नों आंसो सापर्ट होदों जायनि थाखाय बियो थुलुंगाखांनानै बेबायदिनो कन्टेन्ट होबाय थायो सानफ्रोमबो आरो होलांबाय थागोन बियो दाना बे एक नम्बर 2 नम्बर बाथ्रा बिमा बिफाफोरखौ बुंदों आङो गार्जेन्सफोरखौ बुंदों आङो नोंथांनि गथ'खौ फरायनो गारनानै गुदि खामानिखौ मावहोनो गारनानै इउटिउबार जाजानो दालुबै इउटिउबारखौ केरियार हिसाबै लानो दाहो नोंनि गथ'खौ इउटिउबाव कन्टेन्ट बानायनानै इउटिउबार जानाया केरियार जानो हाया नंगौ गोबाङानो रां खामायदों नाथाय बे साफ्रोमनिबो थाखाय नङा इउटिउबा गाबोन दोङो समफोर गैया
दिनै दोङो गाबोन गैया जेबो हमनो हाया इउटिउबार जानाया केरियार जानोनो हाया बियो आरो बै फरायबाय थानाय गथ' फरायसाफोरखौ इउटिउबार जानो होनाङा जेबो मोजां नङा बियो लाइफ बानायनो हायाथ' इउटिउबार जानानै नोंथांनि गथ'नि लाइफ इउटिउबार जाहोनानै नोंथाङा बानायनो हाया केरियारनि प्लेटफर्मानो नङा बियो गथ'आ साक्सेसफुल जाबाय माबा मोनसे अब्लाना बिनि उनाव नोङो कन्टेन्ट बानायोना मा बानायो इउटिउबार जायोना मा जायो बि नोंथांनि बाथ्रा खिन्थु जायफ्रा हाइ स्कुलाव फरायदों जायफ्रा माने हायार सेकेन्डारि फरायबाय थादों ओरैनो जानला मानला नंखाय बाखाय इउटिउबाव कन्टेन्ट बानायनानै आपल'ड खालामहोनानै इउटिउबार बानायनायनि सिमां दा सुजुदे नोंथांनि गथ'खौ इउटिउबार बानायनो दा सिमां सुजुदे खुलुमदों जेबो लाब गैया दानो बे गोरलै गथ'आ साननो हनो बारा रोङा हाइ स्कुल गथ' फरायनाया हायार सेकेन्डारियाव फरायनाय गथ'आ साननो हनो जेबो रोङा बिभिन्न धरननि खाराब गाज्रि कमेन्ट हरगोन नेखारनो बे कमेन्टफोरखौ नायनानै गोसोआ दुखु नाङो बिसोरो साननो हाया नालाय गोथौआव सोरबा सासेया गाज्रि कमेन्ट रायहरबानो बियो थानो हाया बेखौ रिएक्सन खालामो बियो जायनि जाहोनाव बिनि गोसोआ गाज्रि जालाङो आरो डेमेज जालाङो आरो मालाबा बिदिनो गोसोआ गाज्रि जालाङो नांलाय खमलाय जाबाय थायो इउटिउबावनो नांलायनाय कन्टेन्टखौनो लाबोबाय थागोन बेनिफ्राय मा जागोन बे कमेन्टनि सायाव रिएक्सन बानायगोन गाबनानै रिएक्सन बानायगोन रागा जोंनानै माने रिएक्सन बानायगोन भिडिअ बानायगोन आरो बिदिनो सोलिबाय थागोन मा कन्टेन्ट जाखो बियो नांलायबाय थानाया मा कन्टेन्ट बियो आंजों नोंजों बैजों नांलायबाय थानाया मा कन्टेन्ट बियो जेबो कन्टेन्ट गैया बियो ओंखायनो हाइ स्कुलाव फरायनाय हायार सेकेन्डारियाव फरायनाय गथ'फोरखौ बिमा बिफाखौ एकदम गोरबोनिफ्राय खुलुमदों नोंथांनि गथ'खौ हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय गथ' दोङोबा हाइ स्कुलाव फरायबाय थानाय गथ' दोङोबा नोंथांनि गथ'खौ इउटिउबार जानो थाखाय थुलुंगा होनाङा दे इउटिउबार जाहोनो थाखाय सिमां सुजुनाङा दे खुलुमदों जेबो केरियार दानायनि प्लेटफर्म नङा बियो बांसिन मानसिखौ बियो गाज्रिसो बानायदों बुहुमनि बांसिन जौखोन्दो मानसिखौ ससियेल मिडियानि प्लेटफर्मा गाज्रिसो बानायदों ओंखायनो मालाबाबो इउटिउबार जाहोनो नाङा मिनिंलेस मोजां फरायनो हो गिदिर मानसि जानो हो बास उनाव बियो गिदिर मानसि जाबाथाय इउटिउबार जानांगौ ना मा जानांगौ गाव हारसिंनो बियो मालाय साननानै दिहुनगोन बियो गावनि केरियारखौ गावनो बानायगोन माथ्र' गोग्गो सोलोंथाइखौल' होग्रो नोंथांनि गथ'खौ इउटिउबार जानानै माबा माबि कन्टेन्ट बानायहोलानानै फेसबुकाव इउटिउबाव नांलायबाय थानो दाहो गाबलायनाय दुखु मोनलायनाय माबा माबि जालाबायो बुजि मोनस'आ नालाय बे गथ'फ्रा बिदि जायो स' बाय